खुलुमका तिप्रसा आफुंग जराव तेसे फाइनानि नाखा मेसेज ऑफ फाइनानि बागे बफाट्स लाइव वीडियो क्लाइर नाइने एकदम शॉर्ट नोट ने बागे सिमिक सांग लाइव वीडियो क्लाइयो साइमनो फुंगा त्रिसि केव नाया 4:30 बट पुइसि जाय फन नाइथु न शेयर क्लाइरे प्लीज जे बुमा बु फारक बरनि बुसा ड्रग्स ना ओनि साइमन गांग के बेंगलुरु जदि तंगो नरक साइमनो बा बेंगलुरु फाइका जे के ड्रग्स ना रो बरनो प्लीज दादि फिरगै तलांनानि इंथुं जुतनो प्लीज दादि तलांनि थांनि फिरगै तलांनानि चाइटक बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि तै जखानते एक्शन ना ओइ बरनो रमै पुलिसो दाइरि माने परे सिनि बुसाना फियाग रगनि निता सारि बर अर फाइ चिन त्रिपुरा सरन बुमु अनेक खराब फ्लाइ दङ ताबो फानो ड्रग्स नाउ इंजेक्शन नाउ टैबलेट चाउ जतनो फ्लाइ दंखौ सो आं कयनामु चुंगो जत्तो मा फा जे बरक साइमनो जे बिनि बुसा ड्रग्स नाउ नै साइमनो का नर प्लीज दादि फिरगै तलांनानि चाइटक बायदि आं नोटिस रिरि 1 month नि नोटिस कि नरक जानि बुसानो फिरगै तलांग बायदि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि तै कैसा हंटिंग मिशन जों अंखरनाय जत्तो त्रिपुरा सा जे ड्रग्स नानाय रखनो जों रमै जेल दाइरि बायनाय आबनि परे नॉन अवेलेबल जेल दाइरि बायनाय जों नारकोटिक्स नि केस दाइरि बायनाय ड्रग्स इनहेलिंग नि केस दाइरि बायनाय आसमय नरक जोंनो फायै ताइ एसे सुरपायदि जों ताबुक साइन दंगो कि जों त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि तै कैसा मिशन न अंखरनाय जे ड्रग्स नानाय रक त्रिपुरा सरक जत्तनो त्रिपुरा फिरगै थांबायदि जे नुगै तंनाय रक बो भिडियो नुगै तंखै शेयर खालायदि ते मा फारक जे साइमानाय रक नर बुसारक जे ड्रग्स नाय तंगो नि साइमान हमके तलांगै थांबायदि नर बुसाना जेसुक दाति मानसाक ओ मास कैसे समय रो आं सेप्टेम्बर अक्टोबर नवेम्बर नि सिमिक जों चिनि मिशन स्टार्ट खालायनाय हंटिंग स्टार्ट खालायनाय जे मानजांनाय बुजांनाय टक जांनाय जेलाव दाजांनाय नॉन अवेलेबल जेल एकदम जेला हाबथानाय नारकोटिक्स डिपार्टमेंट दाति तलांगै थांबायै रिहैब सेंटर दानाय इंबायथौ अरने रिहैब सेंटर दाखांगा अनेक खर्च थांनाय सहायनि बागै जों अरने रिहैब सेंटर दाया डाइरेक्शन पुलिस दाइरिनाय पुलिस दावै बरक ताम खायजे आबो जों नायन थांया ताबुनि सिमिन आं साइरो चिनि दफा चिनि त्रिपुरा साने बुंखांना बासिरना बागै जों एक्शन नाना नांनाय एन्ड त्रिपुरा पिपल फाउंडेशन ओ एक्शन नानाय दातिनो बेसिकया ओ मास कैसे समय नांग्रै दंगो जत्तो मा फा नरक साइमानाय रक प्लीज नर बसाराव फिरगै लांबायनि लामा नायथुदि एन्ड चाइथकदि एन्ड तलांगै थांबायदि अल मानजांमानि यागोलो जोंनो त साहदि जोंले बिग्रा बरक बा जोंले गरि बरक बा चिनि बुसाना फियागरदि तामु खलायने आबो कुनु एक्सक्यूजेस दंलक जों केबने ककनो खनागलक केबो फना जोंनो फाइ पिल फना प्ली फना खलायबायदों रिक्वेस्ट फना खलायबायदों जों केबनो मर्सी खलाया चिनि दफा चिनि त्रिपुरा सानि बुंखांनो सकै तंनाय रनो जों फियोगया त्रिपुरा सानि थेनांनि बागै चिनि त्रिपुरा सा थानजानि मारिनो जों तैनानि बागै जे तंनाय जे अर ड्रग्स नाय तंनाय चरेरनो जों जत्तनो थुमै रमै जेल दाबायनाय जदि तंनामु जों उचरे रखंगा ड्रग्स नो याकर बायदि ड्रग्स नो याकरै हमके सामुखलायना खलाय तंबायदि किन्तु जों साइमनो साबो खलाया साबो बजागा तंग साबो बजागा खरै जों जत्तनो साइमनो अ जागानो संगे जों थाङै हान्ड खलायमानि यागोलो बरनो बुजांनाय बरक टक जांनाय जेलाव दाजाबनाय एकदम क्लियर कक साइरो आं कोनो चेंगरा कक साया कोनो चालाकबो कक साना नाया आं सुजा साइरो जे मा फा नरक साइमानो नरनो बेसा ड्रग्स चाइ तंगो अ जागा फाइ ड्रग्स नाय तंगो इंजेक्शन नाय तंगो नै साइमान का हंके साइमान नरक तलांगि थांबाय नरनो बेसाना दातिनो चिनि थानिओ अलरेडी 100 जना मटरनि लिस्ट फाइजाक किन्तु जों बरनो रमयाको साबो सायाको कोनो बुहन्याको किन्तु नवेम्बर नि सिमिक जों बरनो हान्ड खलायनाय भाइरल खलायनाय बरनो भिडियो बतु फाइनाय फेसबुक थुं जे जागा फन थुं जों भिडियो बतु फाइनाय तु फेमानि यागलो पुलिसो याफरिनाय सुजाकक तु नो कम्प्रोमाइज नरक जोंना फ्रो जोंनो खाइरो दियान बसाना खासि जायाने कोनो साइमान ब्लाक नरक साइमानो ताबुकसि जे खासि आंनि तंगै ड्रग्स चाइ तंगै ड्रग्स नो इंजेक्शन नाय तंगै खलाय तंगके नरक फिरगत लांबायदि आसक जाने कक जतनो साल काहाम खा खलायो अ ककनो बुजिवै जतनो अ भिडियो नो शेयर खलायनानै हामबाय खुलुमका आं दिनेश देबबर्मा त्रिपुरा पिपल फाउंडेशन नि डाइरेक्टर नरने बागै अ कक कैसे अ मेसेज कैसे नरने बागै लाइव भिडियो सपायके खुलुमका देवैसे